Hello friends, welcome to my YouTube channel. दिनै जों रेसन हैनो नागिरदों रिलिफआव थाग्राफोरनो सिशुबारि होननाय जायगायाव। आंबो खनसेबो नायफेरनाय जायाखैमोन, दिनैसो फार्स्ट टाइम। थ' नोंथांमोनाबो नायलांफानो हागोन जुदि गोसो दङब्ला माबायदि जादों। दै बानाजों खुरखा जानानै दा रिलिफआव थानानै दङ। 100 फोरनिबो बारा न'खरा रिलिफआव थानानै दं होननानै खोनादों आरो मानसिया जाहैदों 500 जननि सानैल' खम होननानै मिथिनो मोननाय जादों। दा जों रेसन हैथावथाव नायनानै फैनोसै। नोंथांमोनाबो जुदि नायफानो गोसो दङब्ला फैदो, आं हानायमानिखौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन। नैबे जायगाखौ दैज्लांखौ दै फाग्ला होननानै बुङो आरो दै फाग्ला होननानै बुङो। नैबे ओरैजाय नुहुरनाय न'आ बड'लेण्ड कलेज लुगासिनो दासो गोदान। बेयाव डिग्री आरो ओइचएसबो मोननाय जायो। बड'लेण्ड कलेज होननानै बुङो बेखौ। नैबे जादों लेगजों नुनाया सेन्ट मार्टिन होननानै बुङो। बेयो इंलिश मिडियाम स्कुल सेन्ट मार्टिन। दा जों बलंगुरि बाजारनि फैबाय। बाजारखौ आं नोंथांमोननो देखायथ'ला, मालाबा सम लानानै बाजारखौ देखायसिगोन। दा जों साहा थांगासिनो आरो नैबेफोरनो बलंगुरि बाजारफ्रा लेफ्टजों थायो बाजार जाग्राया, नैबे लामा थांनायजों। दा जों साहा थांनोसै। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर अनसुंथाइ होनो गोसो दङब्ला नोंथांमोना होफैनो हागोन। बिदिनो गोबां मानसियानो अनसुंथाइ होफैदों। बिराद खस्थ'आव थानानै दं बिथांमोना। 100 खरनिबो बारा न'खरा दैजों गैला, बुखारलांजाजोब्बाय। सोरनाबा हा हुआनो गैला, सोरनाबा थिंमानि बुखारलांजोबजाबायनो, न'आनो गैला, बिदि होनना खोनादों। आरो गोबां मानसियानो अनसुंथाइफोरबो होफैदों आरो दिनैसो फार्स्ट टाइम आंबो थांगोन। माने बे दिनै जों रेसन हैनाया जोंनि बङाइगाव सार्केलनिफ्राय होदों आरोना। जोंनि बङाइगाव सार्केला जोंनि बङाइगाव सार्केल NLC कमिटिनिफ्राय जोंनो मण्डलि खांनो माइरं खांनो हरदों। दा जोङो बेखौनो खांनानै मोनसे जायगायाव हैगोन आरो मोनसे जायगायाव ज' जाहैगोन। ज' जाहैनानै जोङो ज' खनसेनो गारिजों लानानै हैगोन। दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो माबायदि खुरखा जादों, माबायदि खस्थ'आव दङ, नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। जुदि सोरबाफोर अनसुंथाइफोर होनो गोसो दङब्ला होफैनो हागोन। बे गामिया सिशुबारि होननानै बुङो। बिजनिनि साहा दङ बे गामिया, बिजनिनि सा राङि जरानि सा जायो। नोंथांमोना फैनानै सोंब्लानो मोनगोन। नायदो नोंथांमोननि लामा मानि सेस दै गोजा, सेस खुरखाजोब्बाय लामाफ्रा नायजाला, दै बारि गोजा। गासिबो ओरैबो दै, सारिफाले दै, जेरैबो दै गैला। ब्रिजआबो गब्रंसै, खुरखाजोब्बाय। लामानिफ्राय दै बिसिबां गोजा। लामाफ्राबो अबस्था गैला नै, खुरखाजोब्बाय। अखाबो हाना होबाय। नै ओरैबो गासिबो दै गोजा जोबसै नै सेस। बेफोरावबो सिगाङाव न'फोर दंमोन, नाथाय दैनि थाखायनो दा थानो हायासै, दस्रायाव थाहैनांगौ गोनां जाबाय। बिनि न'फोराबो गैला, दै लोमस्रावजोबनाय नै लोगोफोर नायदो गासिबो।
थांबाय अखा हादों थांबाय दै अखा हाबाय बोथोरानोथ' माबायदि जाखोरा दसेनो अखा हानाय मानाय सानसेबो सानदावला प्लास्टिक लाबोलाय फैनानै जों दा कुंक्राझारा मोनफैबाय कुंक्राझारा होननाय गामि माने दस्रा गामिनिबो खांनानै ज' लांसिगोन आरोना बेसेबां लैथो खेंनानै मा खालामदों बेयाव मा खालामदों लैथो खेंनासो खालामदों माइरं गोजा बेयाव गासिबो मा खालामगोन सिङाव मा खालामदों सिङाव लादा सिङाव थांला जायो मानो ओंखारखो थैनोबो अखा फैब्रा दा जोंबो दसे थाथ'नानै अखाया एसे खमायनायखाय जों दा फैबाय आरो आस्थे आस्थे आवगायनोसै गारियाथ' थांग्रोबाय जों थाथ'नांदों अखा हानायखाय दा जोंबो आस्थे आस्थे आवगायनोसै अखाया एसे खमायबाय फैनानै नै दा जों मोननै लामा गावनाय मोनफैबाय ओरैजाय लेफ्ट साइडजों थाङोब्ला जों राङिजरा मोनहैगोन आरो सिसुबारियाव थांनो थाखाय जोङो राइट साइडजों थांगोन बेखायनो जोङो दा राइट साइड थांनोसै बिदिब्ला नायलांदो नोंथांमोनाबो एकस'फोरनि भारा 500 जन जानो सानैल' दैबारि जानानै दंजोबसै लामायानो सेस बेफोरजों दै बोहैजोबदोंमोन दाख्लैफोर सेस लामासोमोन बेयो लामाजोंनो सेस दै बोहैग्रा जाजोबदों दंग'सो जानानै थाजोबबाय बेयाव बांगालफोर दं आरो बांगाल गामि सिनायना बारा अनजायाखै अबस्था गैला लामानि अनेक मानसिफ्रानो नायफैयो अनसुंथाइ जा हायो होफैयो बिदि आरोना मानसिफ्रानो नायफैयो होफैयो फाथोबारि मोनरा नै फाथोआ सेस गैला साफा गाजोबबाय गासिबो सेस फाथोबारिफ्रा गैला हनै थांजोब्बाय फाथोबारि मोनैयाव फाथोबारिया गैला सेस
Yo no dong nama mana ada fish besar. Sahaja mana nualai. Dia tu apa tursi tu semua. Kantor semua ini bukan orang pilih semua. Ses. Min makre bayira bayi. Mereka kana makra man saloman. Join sih daskan mana jeng. Jwng jai kabar raya. Yo join jawab ra kelas untuk join jawab. Yo mereka. Ni yo tu kursus semua. Yo boleh bayi. Bayi yo no dong mana ile. Gwi Boro. Kami menera mereka. Gizer of Tawai. Ya. Oi, bayi mencuri lama batu kau. Lama batu sah. Sah. Kilometer berapa sudah ada? Kilometer berapa sudah sah apa? Mencuri jeng sampai dam berjalan. Ses. Siang tu rah, thang ni nama. Beda jenis eksotan ni bara nokor gila reda. Safa. Eksotan ni nokor thang jadwbai. Bara box ekso ni. Ekso nokor ni bara. Ses. Beda jenis. Baror deh baror. Thau nokor na nene thau. Mereka Rona Resuna lagu tu nama, ya Resuna lagu tu nama. Nilai लोगोफोर इसिबां खस्थ'यै बेफोरबायदि थानांगौ अखा हाबाथ' सेस सिजोबबावगोनसो सारस'नजोबगोन ना अखा हायोब्ला सेस बेफोरबायदि उन्दुनांगौआ मामुलि नामा लोगोफोर जेब्ला 2012 आव बांगाल दावराव जादोंमोन ना अब्ला जोंबो बेफोरबायदिनो थानांदोंमोन सेस जाजोबदों अखाजों सियाबजों सेस उन्दुनाय गैया मानाय गैया जानांजोबदों जों बांगाल दावरावआव 2012 आव जेब्ला बांगाल दावराव जायो अब्ला जोंबो बेफोरबायदिनो रिलिफ थादोंमोन बै समाव बिसोर जाबाय जोंनि बङाइगाव सार्केलनि बिबानगिरिफोर सार एन्ड मेडाममोन बिथांमोननि नाजासारनायावनो दिनै जोङो बे अनसुंथाइखौ होफैनाय जादों बिथांमोननि थुलुंगानायजोंनो भिडिअ खालामना नायना Macam mana kita dapat anak izin khusus ngilang ni, video ni. Khusus nalai macam. Am video suara ada. Syukurnya bara dong nama anda. Ya, itu bara dong. Biasa pulana nih, biasa pulana nih. Ini jengi ori ni, tahi jakal ni. Nuan Gwikala ni. Ini ori ni. Nuan Gwikala. Ni dah kenapa? Ide jengni langsung sampai hari ni. Tahi jalan hari ni.